दिनै आगष्टनि 1 तारिख 2025 मायथाइ आगष्टनि 1 तारिख दिनैसिम जों मोनसे बाथ्राखौ नुनो मोनाखै मोनसे समाव थांनाय बोसोरनिफ्रायनो सोलिबाय थादोंमोन BPF आरो UPPL बा गुबुन गुबुन जेसेबां रिजनेल पार्टी दङ बैसोरो ज' जानानै इलेक्शन गेलेनाय बाथ्रामोन। जोंनि बर'नि माखासे माहारियारि आफादफोराबो लुबैदोंमोन बे मोननै राजखान्थि हानजाया खौसे जानानै इलेक्शनखौ गेलेनांगौ बृहत जोबोर गेदेर बर' जातिनि स्वार्थनि थाखाय बर'नि माखासे जेंना जेंसिखौ सल्भ खालामनो थाखाय फैगोन माखासे खैफोदखौ होबथानो थाखाय मोननैबो हानजाखौ ज' जाहोनानै इलेक्शनखौ गेलेनाय टारगेटजों खामानि मावनायखौ जों नुनो मोनदों। दुलाराय बर' फरायसा आफादा नारा नाथार नाजादों नाथाय बे नाजानाया दिनैसिम जेबो मोगथां जायाखै। इलेक्शनाथ' जोबोर खाथियाव सफैबाय सेप्तेम्बरावनो जानो गोनां इलेक्शना आरो बे सेप्तेम्बरनि इलेक्शनाव जोङो मा नुनो थांगासिनो दङ गासैबो पार्टियानो हारसिं जानानै इलेक्शनखौ गेलेनो थांगासिनो दङ। स' बेवहाय जों मोनसे खहाखौ नुहरदों बे खहाखौ बयबो मानसिया मिथिगौ जुदि BPF आरो UPPL जुदि ज' जायाबा बा बेबायदि रोखोमै जुदि जों खौसे जानानै जुदि इलेक्शनखौ गेलेयाबा बबेबा मोनसे पार्टीखौ जुदि देरहानो थाखाय जोंनि पाब्लिकफोरा जुदि नाजायाबा जोंनि हारिया थारैनो खहा जामारनो हागौ। बेबाराव जोङो बेबाराव जोंनि जि खेमता गोहो BTR आव BTC आव जि खेमता गोहो बे गोहोखौ खोमानोबो गोनां जानो हागौ। नो डाउट बेवहाय सोरबा सिबा जोंनि मानसियानो जानो हागौ डेपुटि सिबा सोरबा जोंनि मानसियानो जानो हागौ नाथाय बेयो जोंनि थाखाय जुदि जोंनि आखायाव गैयाबा पावारा अब्ला जोंहा खहा जानो हागौ। बेखौ बे जेंनाखौ नुहुरनानै माखासे फैगोन जेंनाखौ नुहुरनानै दुलाराय बर' फरायसा आफादा मोननैबो पार्टीखौ BPF आरो UPPL खौ खौसे खालामनो नाजागासिनो थादों दिनैबो नाजादों। जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा दिनैबो बे बाथ्राखौ बार मिडियायाव बुंगासिनो जादों जे जेसेबां हायो जों नेगेटिभिटिखौ गारनानै पजिटिभ खिनिखौ लानानै जेसेबां माने दान्थे बिदान्थे दङ बै गासैखौबो गारनानै पजिटिभ बिथिंखौल' जोङो लानांगोन आरो बेवहाय माखासे बिथिङै माने पजिटिभ नेगेटिभ थागोन एंगारनो गोनां थागोन माखासे एक्सेप्ट खालामनो गोनां थागोन बै माखासे माने एरा धरानि गेजेरजों जों खौसेखौ जानांगोन आरो खौसे जानानै जों इलेक्शनखौ गेलेनांगोन। माने बाथ्राया ओरैबायदि ओंखारबाय थादों जोंनि दैदेनगिरि नेताफोरा मोनसे बाथ्राखौ बुजिनाया मोजां जे गाव गावनि राजखान्थि लाबा-लाबखौ नागारनानै बृहत बर' जातिनि स्वार्थनि थाखाय मानोना बिथांमोना बर' जातिनि गांनाय उखैनाय थैनाय थांनायखौ रैखा खालामनो थाखायसो बैफोर जेंनाखौ सल्भ खालामनो थाखायसो बेबादि बिग्रायबोदोंमोन आरो बिग्रायबोनानै बेबादि राजखान्थि पावाराव फैदोंमोन। आरो दिनै बेखौ बुजिनाया मोजां जिहेथु जोंनि हारिनि स्वार्थनि थाखायनो बिथांमोना बेबायदि हाथियार लानानै बिग्रायदोंमोन सोरबा डेम'क्रेटिक भाबै बिग्रायदोंमोन आरो दिनै जुदि पलिटिक्सआव थांनायनि उनाव जुदि बैफोर गासैबो बाथ्राखौ जुदि बावगारलाङोब्ला बे जोंनि हारिनि थाखाय माब्लाबा मोजां जानो हाया। बे बाथ्राखौ बुजिनाया मोजां बिथांमोना बर' हारिनि स्वार्थनि थाखायसो जोनोम जादोंमोन ना लिडार जादों दिनै बिथांमोना बेखौ लानानैसो आरो दिनै हरखाब जुदि बिथांमोना बै स्वार्थखौ नुहुरालासिनो गुबुन लामाजोंसो जुदि दिंग्रायलाङोबा बे खहा गोनां आरो बे बाथ्राखौनो अरायबो गोसोखांनो नाजादों दुलाराय बर' फरायसा आफादा। दिनै जोंनि बर'नि माखासे जुदि माहारियारि आफादफोरा जुदि जरदार लोगो नांनानै खौसे जानानै जुदि बै पलिटिकेल पार्टिफोरखौ बुङोबा नोंथांमोना खौसे जानांगौ आरो बेबादि खौसे जायाबा जोङो बबेबा मोनसे पार्टिखौल' लाखिगोन बबेबा मोनसे पार्टिखौल' जों सापर्ट खालामगोन बेबादि मोनसे सिस्टेम क्रिएट खालामनायनि समा सहैबाय आरो बै पार्टिनि दैदेनगिरि नेताफ्राबो बुजिनांसिगौ गावसोरनि गादिखौल' सानबा जानाय नंलिया दिनै बै गादिनि थाखायनो दिनै खौसे जानो हाया जों बेखौ बुंनांगोन। नोंथांमोनाबो थारैनो बुजिदों मा जानि थाखाय दिनै बिसोरो खौसे जानो हायाखै बिथांमोना जुदि खौसे जानो हायाबा जोंहा मा लाब जागोन भटआ गावस्रागोन आरो जोंनि माने माखासे केन्डिडेटफोरा सासेबो देरहानाय नङा जायनि जाउनाव मा जागोन बेखौ सोरबासो ग्लब मोनगोन आरो बेनि गोरोन्थिया जोंनि हारियानो जागोन आरो बै समाव जेब्ला गोरोन्थि जाखांनायनि उनाव जुदि दायखौ फोनांबाय थायोबा जेबो लाब जानाय नङा। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बे नाजानायखौ गोसो होआखै मानसिफ्रा बेखौ माने सिम्पोल लादों लाइट लादों नाथाय जेब्ला बास्तबाव रिजाल्टआ फैगोन ना जुदि खौसे जायालासिनो इलेक्सन गेलेनानै जेब्ला जों थेर बेथेर रिजाल्ट जुदि फैयो अब्ला बै समाव सोरखौ दाय होगोन एबसुखौ ना सोरखौ दाय होगोन ना हाग्रामाखौ ना प्रमदखौ ना सोरखौ दाय होगोन नोंथांमोना दिनै बिनिखायनो माने जेब्ला जेंनाया फैगोन बै समाव जेंनानि थाखाय सोरखौबा दाय होस्लायस्लाय दानो जों खौसे जानाया मोजां
आरो बे जेंनाया ओरैबायदि जेंना जानो हागौ बे जेंनायाव नोंथांखौ रावबो गुलि गावनाय नङा बे जेंनायाव नोंथांखौ रावबो बुनो फैनाय नङा बे जेंनायाव नोंथांखौ जेबो खहा खालामफैनाय नङा नाथाय बे जेंनायाव नोंथांनि पावारा मा जागोन डाउन जागोन खमिलांगोन आरो नोंथाङा पावारलेस जागोन आरो पावारलेस जायोबा जायनि आखायाव पावारा थांगोन बै नोंखौ जुदि मोजाङै लाङोबाथ' मोजाङै थांबाय जुदि गाज्रि लांबा नोंथाङा जेबो बुंनो हानाय नङा जाय जाथाया जोंनि समाव जोंनि थाखाय मोनसे समाव जादोंमोन दिनैनिफ्राय बहुत बोसोर सिगां बेफोरबायदि जादोंमोन आरो फिन बेबायदिनो जाफिननो हागौ मा नोंथाङा फिन दानिफ्राय 10 20 15 माने 25 बोसोर सिगांनि जाथायखौ मेगनजों नायफिननो लुबैदों मा बैखौ भुगिफिननो लुबैदों आरो बैखौ जुदि नोंथांनाव भुगिनो लुबैदोंबा ज' जायालासिनो इलेक्सनखौ गेलेबानो जाबाय आरो बृहत बर' जातिनि जि सार्थना मा होनो बेखौ माने नोंथांमोना बावगारलांनाया मोजां जागोन बिदिब्ला बेनिखायनो जोंनि नेताफोरा खौसे जानाया मोजां बेखौ बुजिनाया मोजां माबा मोनसे नङा मोनसे रायथ' खौसे जानाया मोजां खारन जों बहुत खहा खालामबाय बहुत लस खालामबाय बहुत नुबाय जों बहुत भुगिबाय जों आरोबाव जोंहा भुगिनायनि सम गैला बोथोर गैला भुगिनायनि जों थासारि गैला एरा धरानि गेजेरजोंबाबो खौसे जानांगौ आं बेखौनो बुंगोन नोंथांमोना मा सानो मा जानो थाखाय बिथांमोना ज' जानो हायाखै मानो दिनै बेबायदि थासारि इलेक्सनाथ' फैथारसिगौ सेप्तेम्बरावनो जानायनि बाथ्रा जुदि सेप्तेम्बराव जायोबा दालासिथ' माबा मोनसे जानांगौमोन माबा मोनसे जानांगौमोन जुदि जायाबा जोंनि माहारियारि आफादफोरा खौसे जानानै बर' जातिखौ माबोरै गाइड खालामो बेखौबो साननायनि सम जाबाय आरो बे बिथिङैबो दुलाराय बर' फरायसाफोरा खामानि मावदों आरो जोंनि माखासे माहारियारि आफादफोरा बै एबसुनि बे जि गुन गोनां खामानि बेवहाय सापर्ट खालामनाया मोजां होननानै आं बुंगोन गुबुन बिथिंखौ नङा नोंथांमोना बै खौसे जानायनि बर'नि जेसेबां पलिटिकेल पार्टि दं बा बर' जातिया जेसेबां दं गासैबो खौसे जानानै जोंनि सातिनि सार्थनि थाखाय माबा मोनसे मावनांगौ समा सफैबाय बेनि थाखाय सापर्ट खालामनांगौ बास आं बेखौसो बुंदों बाखि आदारवाइसखौ आं बुङाखै